गुगल पे आव माबोरै एकाउन्ट एड बानायो बेखौ आं खोन्थालांनो नागिरदों। गुगल पे जों गुबुन सासेनि एकाउन्टआव फैसा ट्रेन्सफार बानायनो जोबोद गोरलै। लोगोसे मबाइल रिचार्ज, टिभि रिचार्ज, इलेक्ट्रिक बिल, लन पेमेन्ट गोबां रोखोमनि बेबायदि जोङो पेमेन्ट बानायनो हायो। थेवबो दाना जोङो माबोरै एकाउन्ट एड बानायो मबाइलाव नायलांदोनि। लोगोफोर गुगल पे आव एकाउन्ट खुलिनो थाखाय जोङो प्ले स्ट'राव गुगल पे खौ डाउनलड बानायना लानांगोन। नैबेयाव टाइप बानायदो जीपे। जीपे नैबायदि ओंखारगोन बेखौ क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबायदि सिम्बल ओंखारगोन बेखौ इनस्टल बानायदो। इनस्टल जाखांनायनि उनाव हय बेयाव बेक बानायना बानायदो नङाबा अपेनाव डाइरेक्ट क्लिक बानायदो। आं ओरैनो बेक बानायनोसै। दाना नैबे जीपे आव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबेयाव बेंकजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौ बेहाय थुदो। बिनि उनाव नैबे नेक्स्टआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबेयाव टार्म्स एन्ड कन्डिशन दं बेखौ एक्सेप्ट कन्टिनिउआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबेयाव नोङो OTP फैगोन। मबाइल नाम्बाराव OTP खौ बेयाव इनपुट बानायदो। अट'मेटिक रिडाइरेक्ट जागोन नै। अट'मेटिक डिटेक्ट बानायगोन। नै दाना ओंखारबाय। बिनि उनाव नैबे मराव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबे येसआव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबायदि खोन्थायगोन बेयाव नै एड बेंक एकाउन्ट बेयाव क्लिक बानायदो। बिनि उनाव नोङो मा बेंकखौ एड बानायनो नागिरदो स्टेट, HDFC, ICICI जिखुनु बेंक इफोराव नुजोबगोन नैखि। बिनि उनाव नैबे स्टेट बेंकआव क्लिक बानायनोसै। बिनि उनाव कन्टिनिउ क्लिक बानायदो। बिनि उनाव नै पारमिसन बिदो बेखौ एलाउ बानायदो। बिनि उनाव सिम मोननै दं नालाय माबा मोनसे सिमाव नोंना OTP फैयो बेखौ चुज बानायदो। बिनि उनाव कन्टिनिउ क्लिक बानायदो। बिनि उनाव SMS नि थाखाय नै पारमिसन बिदो एलाउ बानायदो। दसे टाइम लागोन नाम्बारखौ भेरिफाइ बानायनो थाखाय। नै दाना बेबायदि ओंखारगोन बेयाव नोंनि स्टेट बेंकनि बेंक एकाउन्टनि नाम्बार नै लास्ट नाम्बार मोनब्रैखौ होदो। नोंनि एकाउन्टखौ अलरेडि डिटेक्ट बानायबाय। दाना बेयाव स्टार्टआव क्लिक बानायबानो जाबाय। दाना बेयाव नोङो इन्टार कार्ड डिटेल माने लास्टनि 6टा डिजिट कार्ड नाम्बाराव थानाय लास्टनि 6टा नाम्बारखौ बेयाव क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव नैबेयाव एक्सपायरि मान्थ आरो इयार्सखौ क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव नैबे कारसिनाव नेक्स्टआव क्लिक बानायनांगोन। बिनि उनाव क्रिएट पिन नों बेयाव फैसा ट्रेन्सफार बानायनो थाखाय जि पिन थुयो बेखौ बानायना लानांगोन। नै क्लिक बानायदो। नैबेयाव दाना नोंनि बेंकनिफ्राय OTP फैगोन। दाना नैबे गाहायाव कारेक्सनाव क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबेयाव UPI पिन निजिनि गोसोबायदि गोसोआव लाखिनो हानाय UPI पिन टाइप बानायदो बा बानायनानै लादो जेब्ला फैसा ट्रेन्सफार बानायो बे समाव नांगौ जायो। बिनि उनाव नैबे गाहायाव क्लिक बानायदो। कनफार्मेशननि थाखाय आरो खेबसेबाव दैयो टाइप बानायबावदो। बिनि उनाव आरो गाहायाव क्लिक बानायबावदो। दाना दसे टाइम लागोन बेयाव। दाना नै जोंना साक्सेस जाबाय। दाना जों बेयाव बेलेगनिफ्राय फैसा रिसिभ बानायनो थाखाय जोङो नैहाय सेट UPI नाम्बार नैबे गाहायाव UPI नाम्बार सेटिं बानायना लानांगोन। बेनि थाखाय सेट UPI नाम्बार बेयाव क्लिक बानायदो। दाना नैबेयाव UPI नाम्बार बानायना लानो होदो बेलेगनिफ्राय फैसा ट्रेन्सफार बानायबा फैनाय बेयाव नैबे कन्टिनिउ क्लिक बानायदो। बिनि उनाव नैबे कन्टिनिउआव आरो खेबसे क्लिक बानायबावदो। दाना नैबे गो इट बेयाव क्लिक बानायदो। दाना नै जोंना कमप्लिट जाबाय। इयाव जों गोसो बायदि फैसा ट्रेन्सफार बानायनो बा रिचार्ज बानायनो जिखुनु खामानि बेनिफ्राय मावनो हासिगोन। दाना नै जों बे बारक'डआव क्लिक बानायबाथाय बेखौ टार्न अन बानायदो एलाउ बानायदो। बेनिफ्राय जोङो
किसुमान बारक'डआव जों मायावबा शपिं मलफोराव थांबा मायावबाफोराव थांबा बारक'डनि थ्रुयै जोङो गोरलैयैनो फैसा स्केन बानायनानै ट्रेन्सफार बानायनो हायो बियो। दाना जोङो नैबेयाव थांबा कन्टेक्ट नाम्बार बेयाव क्लिक बानायदो। बेनि उनाव जोङो कन्टेक्ट नाम्बारदोबो जोङो फैसा ट्रेन्सफार बानायनो हायो जिखुनु जुदि गुगोल पे फन पे दंबा नैबेयाव एलाव बानायदो। बेनि उनाव गासै कन्टेक्ट नाम्बारखौ बेयाव नुगोन जाय जायनिया फन पे बा गुगोल पे दं बे कन्टेक्ट नाम्बारनि थ्रुयैबो जोङो ट्रेन्सफार बानायनो हायो। दाना नैबेयाव क्लिक बानायबा एकाउन्ट नाम्बारनि थ्रुयै ट्रेन्सफार बानायनो हायो। नैबेयाव एकाउन्ट नाम्बार होदो नैबे रि एकाउन्ट नाम्बार इन्टार बानायदो आइएफसि कड इन्टार बानायदो जायनो हरगोन बिनि नामखौ बेयाव होदो बेनि उनाव कनफार्माव क्लिक बानायदो बेनि उनाव ट्रेन्सफार बानायनो हायो। दाना जों नैबेयाव मबाइल रिसार्ज माबोरै बानायो नैबेयाव थांनानै जों मबाइल रिसार्ज बानायनो हायो। नैबे गोबां रोखोमनि पेमेन्ट मेथड दं बेयाव थांनानै जों गासैबो प्रसेसखौ मावनो हायो। नैयो अलरेडि आंना आगोल खेबसे खुलिखादोंमोन नालाय नैबेयाव जायनो फैसा ट्रेन्सफार बानायदो बेखौ खोन्थाखाजोबनाय दङ। दाना जुदि एसे गोजौखै बोखोयो होमबाना नुनो मोनगोन गाहायाव बेलेन्स इनकुवारि बानायनो थाखाय नैबे गाहायथाराव दङ। नैबे गाहायाव बेलेन्स इनकुवारि नैबेयाव चेक बेलेन्स बेयाव क्लिक बानायदो। बेनि उनाव नोङो इउ पि आइ दासो जि सेट बानायदोंमोन बेखौ टाइप बानायदो। बेनि उनाव नैबे गाहायाव टिक मार्कआव टिक बानायदो। दसे टाइमनि उनाव बेलेन्सखौ खोन्थागोन नोंनि नैबेयाव बेलेन्सखौ खोन्थाबाय नोंनाव बेसे बेलेन्स दंबावो। दाना बेक बानायदो। दा इयो जोंना अलरेडि कमप्लिट जाबाय गुगोल पे बानायनाया। लोगोफोर गोरलैयैनो जों बेबायदि गुगोल पेआव एकाउन्ट एड बानायनो हायो। लोगोफोर भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब बानाय लोगोसे लोगोफोरनो शेयार बानायबानो जाबाय।